गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै धुपगुरि गेलेग्रा फोथाराव सानथामनि जे हाबाफारि लानानै खुंजादोंमोन बेयो दिनै थुंगेबाय। दिनै गेवलां मेल आरो बे गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बिटिआरनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौ लेंहरनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा सरकारनि गुबुन हाबाफारि थानायलाय बिथाङा गुजरातआव बिथाङा दंहैयो। दा बेनिखायनो बिथाङा फैनो हायैयाव दिनैनि बे गेवलां मेलाव गलाघाट जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरजों रायजो राजाफोरजों जाहाथे लोगो मोनलायनायनि मोनसे खाबु जायो, बेनिखायनो बिथाङा गावनि एबसेन्सआव बावहाय आंखौ थिनहरदों आरो बे लेखायैनो आंबो दिनै बेयाव नुजाफैदों। आगुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि बिबानगिरि जानानै धुपगुरि ओनसोल एबा गलाघाट जिल्लायाव थानाय बर'फोरनि जि जेंना जेंसिफोर दङ, सोलोंथाइनि जेंना, हा हु फाट्टा मोनैनि जेंना, बायदि बायदि जे जेंनाफोर दङ, बे जेंनाफोरखौ जाहाथे जोङो फैगौ समफ्राव जाहाथे जोङो सुस्रांलायनो हायो। बिटिआर काउन्सिल, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो जों एमएलएफ्रा बोरै जों नाजालायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो, बिनि थाखाय जोङो दिनै नि गेवलां मेलाव माखासे बाथ्राफोरखौ जोङो बुंदों, माखासे सावरायलायनाय जादों आरो मिजिंथियो जोंनि जे जेंनाफ्रा बिटिआर एकर्डनि गेजेरजों सुस्रांजागोन होननानै जों मिजिंथियो आरो बेवहाय जों एमएलए हिसाबै जाहाथे जों रल लानो हायो, बे बाथ्राखौ आङो दिनैनि गेवलां मेलाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों आरो जोंनि एबसुनि बिबानगिरिफोरजोंबो बे बाथ्राफोरखौ लानानै सावरायलायनाय जादों।